रोजा रोजा साबायखर बावबाय। बे समाव जोंनि खुंगा 15थि उरलि बारखं रंजालि बैसागो बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोआ जोंहा 2009 मायथाइयाव दाजेन जानानै दिनैसिम जोंहा 15 बोसोर जाफैबाय। बे 15 बोसोराव जोंहा गोबां रायजो राजानि नाजानायाव जों दिनै नैबे हाबाफारिखौ जों मोजाङैनो जाफुंसार होनो हाबाय थादों। बे हिसाबै जों फैबाय थानाय समावबो जेन अराय सम रायजो राजानि अननायाव जों नैबे उरलि बारखं रंजालि बैसागो बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोखौ जों अरायसम खुंफुंलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों। आफा बोराइ बाथौजों लोगोसे रायजो राजानि अननायाव जों मोजाङैनो जोंनि साननाय हनाय एबा नैबे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननि अननायाव जों नैबे उरलि बारखं नैबे दिनैनि बे समाव बयबो रंजा बाजा जों बैसागु बोथोरखौ बिदाय हरनायजों लोगोसे जोङो बयबो साखाफारा जानानै नैबे हाबाफारिखौ खुंदों। जों बे उरलि बारखं हारिमु आफादा 2009 मायथाइनिफ्रायनो बिदिनो बैसागु बिदाय फोरबो खुंबाय थादों आरो जों इयुनावबो खुंलांबाय थागोन होनना जों आसा दङ। दा जोंहा बे ओनसोलनि मा होनो बेसेबांबा गामि लानानै माने ओनसोलनि नाङै गामि लानानै ज' जानानै जोङो उरलि बारखं हारिमु आफादखौ खुंबोबाय थादों बोसोरफ्रोमबो बिदाय फोरबोखौ। बेबायदिनो इयुनावबो मोजाङैनो खुंलांगोन जोङो। आरो बेयाव जोंहा उरलि बारखं बैसागु हारिमु आफादा मोसानायजों लोगोसे गेलेनाय, बारनाय, खारनाय बायदिसिना आयदाखौ लानानै खुंबोबाय थादों। थिग बेबायदिनो देग्लाय 15थि आगान होबाय जोंनि उरलि बारखं हारिमु आफादा। थिग बेबायदिनो दिनैबो उरलि बारखं हारिमु आफादा माराथन खारनायखौ लानानै गेलेनाय, मोसानाय बादायलायनाय आरो हारिमु मोनाबिलि बिलिफां आयदायाव बाहागो लाबोगासिनो एबा खुंबोगासिनो। आरो ओनसोलाव माने किसुमान हारिमु बिथिङाव इयुन जोलैखौ नायनानै एबा जौगाखांनायखौ लानानै जों बे बैसागुखौ खुंनाय जादों आरो बिदाय फोरबोखौ। दिनै जोंहा मुंदांखा मेथाइ खनगिरि हिसाबै मुंदांखा नितामुनि सिस्टारखौ लिंनाय जादों आरो बेखौ आसा खालामो मोजाङानो खहाबनाय लाबोनो हागोन। मानो होनबा जोङो लेडिस सिंगार लाबोदों एबार, सिगांथ' जोंहा जेन्टस लाबोदों। नायनोसै बेसांसिम रंजानो हायो। दिनैथ' हरसे रंजासिगोन जोंहा, मानो होनबा बैसागुबो गैखाला। दिनै गाजा गोमजा रंजानानै गाबोननिफ्राय गासैबो फोथाराव गांसे आबादारि गोजा नालाय, गासैबो बर'फ्रानो आबादारिखा नालाय, गाबोननिफ्राय गावबा गाव खामानि माइ गायनांसिगौ आरो।